बयखौबो जय मसीह होननानै खुलुमबाय आरो लोगोसे बरायबाय। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो गोबां रहस्यजों थानाय एबा सोमोनांथाव बाथ्रानि सायाव जोङो बाथ्राखौ सावरायगोन। बे सावरायगोन बाथ्रायानो जाहैबाय reasons for not receiving help from God। ईश्वरनिफ्राय हेफाजाब मोननो हायैनि जाहोनफोरखौ जोङो नायगोन। ईश्वर से मदद ना मिलने का कारण। ये अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जों बे बिषयाव मोनबा पइन्ट नायगोन आरो जे मोनबा पइन्टखौ जों मिथियोब्ला जोङो बे बिषयाव रोखा जागोन। जुदि नोंथाङाबो ईश्वरनिफ्राय मदद मोनाखैब्ला, सहाय मोनाखैब्ला, जानो हागौ आंनि जिउआव बेफोर गोरोन्थि जादों नामा, जायनि जाहोननि थाखाय आङो ईश्वरनि मदद एबा हेफाजाबखौ मोननो हायाखै एबा आरजनि फिननायखौ मोननो हायाखै, नोंथाङा बेखौ रोखा जानो हागोन। दा बेयावहाय जोबजासिम नायदो। गासै मोनबा पइन्ट लानानै फैदों। बे मोनबा पइन्टखौ, बे मोनबा खामानिखौ जों जुदि मावबाय थादोंब्ला ईश्वरा जोंनो हेफाजाब होनाय नङा, ईश्वरा जोंनो फिननाय होनाय नङा। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर जोबजासिम थादो। अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो सेथि बाथ्रा फारसे आवगायलांदोनि, जेरावहाय जोङो ईश्वरनि सहाय एबा मदद एबा हेफाजाबखौ जों जेन मोननो हायाखै, बेनि सेथि जाहोन बेनो जाहैबाय दिनखुमानानै दोननाय पापनि थाखाय, आवर अनकनफेस्ड सिन्स, छिपा हुआ पाप। बेनो गिबि जाहोन, बेनो गिबि बाथ्रा, बेनो गेदेर बाथ्रा। अनजाग्रा नायगिरिफोर, येस, नंगौ, जोङो जोंनि पापखौ दिनखुमायोब्ला ईश्वरा जोंनि गोनांथि समाव जोङो जि सहायफोरखौ ईश्वरनिफ्राय नागिरो, मददफोरखौ नागिरो, जोङो मोननो हानाय नङा। ईश्वरा सहाय होनाय नङा आरो सहाय होयैनि जाहोना जाहैबाय जोंनि दोनखुमानाय पापनि थाखाय। जेरावहाय जोङो जेसायानि 59 बालाबनि 2 सिरियाव ओरै बुंनायखौ मोननो हायो। 1 आरो 2 सिरिखौ फरायनि। नाय, फोरबुनि आखाइया गुसुं नङा जे बियो बिजों बासायनो हाया, एबा बिनि खोमाया थसा नङा जे बियो खोनानो हाया। अन्थाय नोंसोरनि अपराध मावनायासो नोंसोरखौ ईश्वरनिफ्राय गोजान खालामबाय, आरो नोंसोरनि पापफ्रा नोंसोरनिफ्राय बिनि मोखांखौ एसेग्राब फांथेदों, बियो खोनासंनो हाया। अनजाग्रा नायगिरिफोर, बे गोथार ईश्वरनि बोसोननिफ्राय जों मा बुजिदों? अनजाग्राफोर, ईश्वरा जोंखौ ओरैबायदि अनो, ईश्वरा खोनासङो, ईश्वरनि आखाइया बोलोगोरा, ईश्वरनि मेगना नुनो मोनो, गासैखौबो मावनो हायो। ईश्वरा गोबां अनग्रा, नाथाय अनजाग्राफोर, जोंनि पापफोरासो ईश्वरखौ जोंनिफ्राय गोजान थानो थाखाय, ईश्वरनि आखाइखौ खामानि दा मावथों होननानै, ईश्वरनि खोमाया दा खोनाथों होननानै जोंसो जोंनि पापनि गेजेरजों बुंदों। अनजाग्राफोर, जोंनि पापा ओरैबायदि जाबाय जेरावहाय ईश्वरा गोजान थानो गोनां जादों, ईश्वरा मोखां फांथेना थानो गोनां जादों। ईश्वरनि बोसोना दिनै जोंनो बेखौ बुंदों, जुदि जोंनि खैफोदनि समाव, जोंनि दुखुनि समाव जों जुदि ईश्वरनि सहायखौ मोननो हायाखैब्ला, एबा जोंनि आरजनि फिननायखौ जों जुदि मोनाखैब्ला, गिबि जाहोना बेनो जादों जे जोङो जोंनि पापखौ दिनखुमादों, जायनि जाहोननि थाखाय जोङो ईश्वरनि सहायखौ मोनाखै, ईश्वरनि हेफाजाबखौ मोनाखै। जोंनि जिउआव ईश्वरनि हेफाजाबखौ नुनो हास्थायोब्ला, मोननो हास्थायोब्ला, आरजनि फिननायखौ मोननो हास्थायोब्ला, जोङो जोंनि दोनखुमानाय पापखौ ईश्वरनियाव सिमान लानो नांगोन। दे दानाब्ला जोङो थांदोनि नैथि जाहोनाव एबा नैथि रिजन्स, जेरावहाय जोङो ईश्वरनि सहाय एबा मददखौ मोननो हायाखै। बे नैथि जाहोनानो जाहैबाय लेक अफ फेथ, विश्वास की कमी, फोथायनायाव लोरबां। ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोना गोसोखांनो हागोन ने, जाकुबनि 1 बालाब 6 आरो 7 सिरियाव मा बुंदों? नोंथांमोननो एसे फरायनानै होनो हास्थायबाय। नाथाय नोङो जेब्ला आरज खालामो, अब्ला नोङो मुंबो गोनो गोथो खालामालाबा फोथायनायजों बिनो नांगौ, मानोना जायहा गोनो गोथो खालामो बियो बारनि बुनायजों जाखांनाय लैथोनि दोहौ बादि बारजों बुखारलांजायो। बेबादि मानसिफ्रा फोरबोनिफ्राय माबाफोर मोननो बरसा दा खालामथों। अनजाग्राफोर, जोंनि आरजनि फिननाय मोनैनि, जोंनि दुखुनि खैफोदनि निदाननि समाव ईश्वरनि सहाय एबा हेफाजाबखौ मोनैनि रोखा बाथ्राखौ ईश्वरा बुंखादों। जों जुदि आरजखौ फोथायालाबानो, ईश्वरनियाव जिसु ख्रिस्टनियाव फोथायालाबानो बियोब्ला, जोंनि बिनाया एरैनो थांगोन, माबा मोनसे मोनगोन होननानै दा सानखाथों होननानै बुंदों। दा बेयावहाय जेब्लानो जोङो आरज बियो, आरज गाबो, जोंनियाव 100% 100% फोथायनाया थानो नांगोन। अनजाग्राफोर, जों रोखायै बुजिनो मोनदों बे बाथ्रानिफ्राय जे जोंहा जुदि माबा मोनसे गोनो गोथो दङब्ला, जोंनि बे गोनो गोथोनि थाखाय जों माब्लाबाबो जोंनि दुखुनि निदाननि समाव जोङो जिसुनि सहायखौ मोननाय नङा, जोंनि आरजनि फिननायखौ जों मोननाय नङा। बेनि थाखाय जेब्लानो जोङो बियो एबा जोंनि गोसो गोरबोनिफ्राय अरायबो
जोंनि फोथायनायखौ गोगोमै लाखिनांगोन। दानाब्ला जोङो थांदोनि थामथियाव जेरावहाय जोङो इसोरनि सहायखौ मोननो हायाखै, बे थामथि बाथ्रायानो जाहैबाय रं मटिभ्स, गलत और स्वार्थी इरादे। जोङो जोंनिखौल' साननानै बिनाय, जोङो गावनिखौल' सानग्रा, सेल्फिश साननानै बिग्रा एबा गावनि मुलाम्फानि थाखायल' मावनाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोना गोसोखांनो हागोन ने जाकुबनि 4:3 सिरियाव मा बुंनाय दं? बैयाव मा बुंदों बे बिसयाव नोंथांमोननो फरायना होनि। नोंसोरो बियो नाथाय मोना, मानोना नोंसोरनि साननायफ्रा गाज्रि, नोंसोरो गावखौ गोजोन होनोल' बियो। अनजाग्राफोर, दिनै गोबां मानसिफोरानो केबल गावनि थाखाय सानो, गोबां मानसिफोरानो केबल गावनि थाखाय साननानै खामानि मावो। थिग बेबायदिनो आरजनि बेलायावबो, इसोरनिफ्राय सहाय नागिरनायावबो केबल गावनि थाखायल' मोननो हास्थायग्रा गोबां मानसिफोर दङ। बे बाथ्राखौ बुजिनो थाखाय मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों। हमनानै ला, सासे मानसिहा कार गैया आरो कार मोननो थाखाय बिथाङा आरज खालामबाय थादों, नाथाय गोसो सिङाव कारखौ लानानै ओरैबायदि साननाय दं, आं जुदि कार मोनोब्ला आङो नोंखौ नायगोन, आङो नोंनो दिन्थिगोन, आङो नोंखौ माबायदि खालामगोन नाय, आं सानसे जेब्ला कार बायनो मोनगोन, कार बायनो हागोन आंबो नोंखौ। बेबायदि मोनसा गोसोखौ लानानै जेब्ला जोङो बिगोन इसोरनिफ्राय, इसोरा जोंनो सहाय होनाय नङा, इसोरा जोंनि आरजखौ खोनासंनाय नङा। मानोना गोसोआव जिथु मटिभ्स दङ, बे गाज्रि मटिभ्स, माबा मोनसे मोनसा खालामनो थाखाय बियो इसोरनाव बिदों, बेबायदि आरजखौ खोनासंनाय नङा आरो इसोरा बेबायदियाव सहाय होनाय नङा, मदद होनाय नङा। दा बेनिखायनो बे मोनसे एग्जाम्पलसो। अनजाग्रा नायगिरिफोर, जों जेब्लानो इसोरनिफ्राय आरजनि फिननायखौ नागिरो, इसोरनि सहायखौ जोङो नागिरो, अनजाग्राफोर, जोंनि गोसोआव माब्लाबाबो केबल गावनि थाखाय, गावनि लुबैनायखौ सुफुंनो थाखायल' दाजाथों अनजाग्रा नायगिरिफोर, नाथाय जोंनि लुबैनाया इसोरनि गौरबनि थाखाय, इसोरनि खामानिनि थाखाय, बिनि महिमानि थाखाय जेब्ला जागोन, गासैबो जाफुंसारगोन। बयनिख्रुइबो गोनांथि बाथ्रा बेनो जाहैबाय गड्स पारफेक्ट टाइमिं, इसोरनि थि सम, ईश्वर का सही समय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, माब्लाबा इसोरा जोंनि आरजखौ फिननाय होआलाफानो सिरि सिरि थानायनि जाहोना बे नङादि जे इसोरा जोंनि आरजखौ खोनासङाखै, नोंथांनि आरजखौ नाजावाखै, बे नङा। नाथाय इसोरहा नोंथांनि थाखाय मोनसे उत्तम योजना, उत्तम खामानि, उत्तम फिथाइ नोंनि थाखाय, मोजां फिथाइया नोंनि थाखाय थायो। नाथाय बै फिथाइखौ होनो थाखाय, बै आशीर्बादखौ, बै बोरखौ होनो थाखाय इसोरहा गावनि मोनसे मोजां सम थायो आरो बै मोजां समनि गेजेरजों नोंथांनि जिउआव फैयो। बेनिखायनो जोङो माब्लाबा जोंनि आरजनि फिननायखौ नेनो गोनां जायो आरो नेनानैसो जोङो मोनो, आरो बे जाहैबाय इसोरनि थि समनि थाखाय। दा बे बाथ्राखौ साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोना बुजिनानै लागोन जे नोंथांनि जिउआव जुदि इसोरनि बै सहाया एबा नोंथांनि आरजनि फिननाया जुदि सफैयाखैब्ला, नोंथाङा साननानै लादो जे इसोरनि सम बायदि, इसोरनि थि सम बायदि आङो सानसे मोनगोन, बे बाथ्राखौ साननानै ला। दानाब्ला फैदो अनजाग्राफोर, बाथि बाथ्रा, जोबथा बाथ्रा, नाथाय बयनिख्रुइबो गोनांथिसिनथार बाथ्रा, जेरावहाय जोङो इसोरनि सहायखौ मोननो हायाखै, बे बाथि बाथ्रायानो जाहैबाय अनफरगिवनेस हार्ट, निमाहा होनो हायै गोसो, मन में करावाहट और क्षमा ना करना। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, मार्कुसनि 22:25 सिरियाव मा लिरनाय दं गोसोखांनो हागोन ने? अनजाग्राफोर, बेयाव बेबायदि मोनसे बाथ्रा लिरनानै दोनदों, जाय बाथ्राया नोंथांनि मेगनखौ खेवगोन, आंनि मेगनखौ खेवगोन आरो जोंनि साननायफोरखौ सोलायजोबनानै होगोन। दे अब्ला फरायनानै होनि। जेब्ला आरज खालामनो गसङो, अब्ला नोंसोरहा सोरनिबा सायाव माबाफोर जेंना साननाय दंब्ला नोंसोर बिनो निमाहा हो, अब्लानो सोरगोआव थानाय नोंनि बिफायाबो नोंसोरनि गोरोन्थिखौ निमाहा होगोन। अनजाग्राफोर, दिनै गोबां फोथायारिफोर दं, गोसोआव गोखा लानानै, गोसोआव सोरखौबा खिथिर लानानै थाबाय थायो। बे गोसोखौ लानानैनो गिर्जायाव थांगोन, बे गोसोखौ लानानैनो आरज खालामगोन, बे गोसोखौ लानानैनो मेथाइ खनगोन। नाथाय इसोरनि बोसोना मा बुंदों अनजाग्राफोर दिनै जोंखौ? नोंसोर जुदि आरज खालामनो गसङोब्ला, सोरनिबा थाखै जुदि गोसोआव गाज्रि साननाय दङब्ला, बैखौ आवगायाव निमाहा खालामग्रो, निमाहा होग्रो, अब्लासो सोरगोआव थानाय आफायाबो निमाहा होगोन। बे बाथ्राखौ मोजाङै बुंदों। दा बेवहाय अनजाग्राफोर, जों साफ्रोमबो आरज खालामो, साफ्रोमबो जोङो इसोरनाव बियो आरो जोङो इसोरनि सहाय मददखौ जोङो हास्थायो, नाथाय मोननो हाया। बेनि जाहोना जाहैबाय जों जुदि गुबुनखौ निमाहा होआखैब्ला, निमाहा होयिनि थाखाय जोंबो इसोरनिफ्राय इसोरनि सहायखौ, मददखौ, जोंनि आरजनि फिननायखौ जों मोननो हायाखै। दे अब्ला नायगिरि नोंथांमोन, दिनै जोङो मोनबा बाथ्राखौ नायबाय, जि मोनबा खामानिया जोंनि जिउआव थाबाय थायोब्ला, जों बेबायदिनो खामानि मावबाय थायोब्ला, जों माब्लाबाबो जिसु ख्रिस्ट'नि सहाय मददखौ
गियानखौ जोङो हेफाजाबखौ मोननो हानाय नङा। दा दिनै बे भिडिअनि गेजेरजों जों जिहेतु मिथिबाय, दा बेयावहाय बे गासै बाथ्राफोरखौ जोंनि जिउआव नायबिजिरदो। जोंनि जिउआवबो बे मोनबा बाथ्रानि गेजेराव बबेबा मोनसेया दं नामा? दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर साफ्रोमखौबो गोसो गोरबोनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावहरदों आरो लोगोसे भिडिअखौ मोनसे लाइक होनानै गालांदो आरो भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो आरो जोबनायाव साबस्क्राइब खालामना गालांदो। मे गड ब्लेस इउ। थेंक इउ।